เลยยังนี่महराबो हो माबा दानो एकदम खहे खटे माबा राखावरासो जालांबाय महरफ्रानो बे साननैसोआव आंनि महराव ध्यान होआखै मा आङो बेफोरबायदिसो जालांबायलै दानो एथ' उन्दै बैसोआवनो बिदि जाबा मा जानांगौलै साला आंनि माखासे लोगोफ्राबो जारलासो जागोनलै जि थाब बिलांजोब्बाय दा इखायनो आंखौबो बिसोरबायदि लिस्टावसो गोग्लैलायलांबायना दाना एफा उन्दै बैसोआवनो महरफ्रानो राखावरासो जालांजोब्बायलै मा होनबावनो क्रिम पाउडार थाव फुनबाबो जायालै बे टेनसनफ्रा एसे बारा जाबानो बिदि जालायलाङोना थैस बेखायनो बुंमारो जे टेनसन फ्रि थानांगौ जेब्लायबो होननानै नङाबा महराबो इफेक्ट गोलैयोना आयो दाबो एख' जेबोआनो जायाखै आङो आरो बिदिसो नुलायलांबाय महरफोरखौ हे बांद्रायबाथ' महरखौनो नायनोसो लाजिबायलै आं आयनाखौनो नंमारगौबो आयनाया सैथोखौनो देखायमारोना ओमफ्रायो इसोर भगबान मा जानांगौ थुनथुलि हो एखेयानो जा दाजा एखायनो महरावबो एसे गोसो होनांगौलै जाया दानि जुगाव महर मोखांफ्राबो एसे मोजां थानांगौना नङाबा नायजाथाव जाया एकदम आरोथ' बासिबावबाथ' गैलालै मा जागोन दे आंनि सानाथ' गुबुन बायदि जाखानाय नङा दे महरफ्रा जेखियानो जाया मानो दाखावरासियानो जालांथों जायखि हो होमबाबो आंनि साना आंखौ लाभ इउ खामालाय आंनि सानखौ आं बेखायनो स' स्विट मोनखायो नै थुनथुलि सना माथो खालामबाय थाखो नोंलाय आयनाजोंलाय नैलै सानैसो महरखौ नायदोंमोन आं माथो महरफ्रानो दिने दिने बोरैबासो जालांगासिनो आंनाबो हो थोद थुनथुलि महरफ्रालाय मा जानोब्रा थिगैनो दंना माथो थिगैनो गैयालै सान मानो बिदि मोजां नाया खोमा गावहा महरफोरखौनो नै नायबायानो थाखायो आं गावखौ नोंनि महरखौ नुवाबानो गोसोफ्रा गोजोनलाय लाङा दा फटकफ्राव नायबाय थायो आङो आरो गावहा माबा बिदिसो होनलायबाय साननैसो महरफोरखौ केयार लायैयावनो नायनाय एसे बोरैबा एकदम रानखांखां जालांजोब्बायलै दे जागोन दे क्रिम लाबोना होफैगोन आङो मोजांनो दै नंगौ सान स' स्विट नोङो औ माथो एकदमबारे क्रिमफोरखौ फुनबाय थाबानो जाबाय आरोना बारा मेकआप लानाङालै नोंलाय आंखौ मेकआप लानाय नुबाय थायो मेकआपखौनो फुनबाय बायासिबाय नङा माने थुनथुलि होनदोंसो आरोना होनदोंसो सना दे जागोन जायखि आं मेकआप फुनबा महरफ्राबो बांद्राय गाज्रि जालाङो गोदोसो फुनोमोन आं माने एसेनो दा बारा फुनलां दे जागोन दे सना नाथाय खिन्थु महर मोखांफ्रा जेरैखि जाया नों आंखौ बिदिनो अनबाय थानांगोन दे नङाबा आं मार गाज्रि मोनखागोनलै आयै सना अना जाबाय बायो नामा अनो बिराद अनखायो आङो हाय बेफोरबायदि रागा जोंबा एकदम बारा मोजां नुवाना एसे मिनिनांगौब्रा होमबासो साइस नुयो गावखौ नंगौना औ माथो दे होमबालाय दा शपिं थांनांगौ होननायालाय आयालाय बोरो दङ बेयावनो जिरायदोंमोन थुदो रायलायनोसै दे होमबालाय सनाबाना आंनि गावनि महरखौ नायना बेबायदि रागा जोंबाय बायोलै है आंनाव सोंबानो जायोना बे आयनायालाय मा आंसो साबसिन खोन्थाबावगोन नंगौना सान खिथिखि नोजोर नालायखैलै जोंखौ ने औथ' आरो मम नोंखौ लोगो हमनो गोसोआनो हांखुर जाबाय आंनि माला गाबोन सोरांगोन दे आबैया बुंदोंखि गाबोन नोंखौ लोगो हमनो थांगोन नो ओमफ्रायथ' आंनि डेड बेबो आंखौ माब्लाबाबो गोसोखाङानो नामा मा आंनि बिफाया आंखौ माब्लाबाबो गोसोखाङा आंखौ मोजां मोना नामा बियो आरोथ' जुदि आंखौ मोजां मोनोमोनबा आंजों मानो गैया दिनै आबैयाबो सोंबाबो खिन्थाया आंनि डेडआ बहा दङ बेखौबो लोगो हमनो लुबैदों आङो आरोथ' लोगो हमखागोन आङो सानसे लोगो मोनबा सोंगोन आं बिनाव आंनि मम आरो आंखौ मानो नागारनानै थांखो बियो मा जोंखौ मोजां मोना माबायदि मानसि बेलाय हो माबायदि मानसि नांगौ आंनो नोंखौ खेबसेबाबो माब्लाथो सोरांबावगोन देनाय बे मोनसे बाथ्राखौ जेब्लायबो दुखु मोनो आङो मालाय बयनिबो मम डेडआ जेब्लायबो खाथियाव थायो नाथाय आंनिया गैयाहाय जावैसो हामाथो गोसोखौनो मोजांखौनो मोनथारासै आङो एकदम बोरैबा खोमसि दरसि गोसोआनो सुखुवा मोनबाय थाबाय आंखौ बोरैथो मोजां मोनो देनाय आयै गोसोफोरखौलाय आंबो मोजां मोनखायाखै आयै दा एसे समहालागैथ' जोङो बेफोर जाथायखौ बावनो माबा गोसोआनो मोजां मोनखानाय नंला एखेबारे सिमां बायदिनो गाज्रि सिमां बायदि गासैबो खामनानै हांगार जालांजोब्बाय हां खनसेयावनो बायदि जावैसो दुखुआथ' गोबां दुखु थासिगोन नाथाय माथो खालामबावनो आरो आयै सानसे मोजां सम फैफिनगोन र' जोंनियाबो दाथ' नै आङो लासैनो इटानि न'बो लुलांफिनखागोन नों दुखु जानाङा आं फैसा जमायखाबायना मोजां न' लुनाया बे आंनि मोनसे सिमांखामोन नाथाय गासैबो थिग जालांगोन ना दाथ' जाब्रबथायबो जाबाय हरखाबैबो हाजोबाना दे जेबो नङा जों लासै बिदिनो थालांगोन आरो औ थुनथुलि
आरोथ' नोंनि सिमाङा सानसे जाफुंखागोन नायल'। मानो जाफुङा जानोलै सान जाफुंखानांगोन आरो आं बुङाल'ना जाफुंहोनानैसो गारखागोन आङो। जावैसो मोनसेनि उनाव मोनसे जोबनोनो थाङा होनखाबायना जिउआवनो दसेनो मा जायो मा फैयो। थारैनोलै आयै नै एसे सिगां जोंहाबोथ' मेहेरा बेवाइ हाथरखियावबोथ' खोमानांबायना। जायखौ जों माब्लाबाबो सानाखैमोन बेबायदि सानफेरि माबाफेरिफ्रानो जानायानो जोबखाया आयै मिथिबायना। नों जेखौ सानाखैना बेनो जानानैसो होबावगोन। जाय मानसिया जोंखौ एथबां गाज्रि नोजोर लगायदों बे साला गावनो खामनानै हांगार जाथों। ओमफ्राय दा नोंनि टिमफोरखौ नों एसे खबर होबायना माबा खबर लानो खोन्थाबायना? औलै आयै मानो खोन्थाया जानो आङो बिसोरबो नागिरगासिनोखा आरो मोनबानो गखाला बे मानसिया। जोंखौ ओरैबायदि खैफोदाव खोख्लैदोंना गावबो सानसे गाब्र'थारथों। आथ' जै हमना मोनबायना बेखौ ओरैबायदि साजासो होगोन आं। नाथाय मोनगोनबा माब्रैबाव खिजानिबा खारबायसोदां आरो सोरमोन मालानि समाव बिदि सावब्रावना गालांखो। आरे आयै जोंनि न'खौ सावनोबाबोथ' बेनो एसेबाबो केरासिन बा पेट्रलनि माबानिथ' गोनांथि जागोन ना। आं खबर लानो खोन्थादों र' सोर माबाफोर पेट्रलफोरखौ माबायदि बायदों नामा सोरबा बेसेबां बुरजा आरो गामियावबो सोरबा केरासिन बायदों नामा गासिबो र'। ओमफ्राय मानसियाथ' अबेबा खाथिनि जागोन खोमालै जेन'बा नोजोर लाखाबाय थानाय बे मानसिया सानबायानो थाखानायमोनदां। जाखागोनदां सान बिदिनो। नाथाय मानोलाय बिदि खालामनांगौ जाखोहाय आं एकदम गोसोखौनो सान्थि मोननायानो खाला जाबाबो लोंबाबो सुखखौनो मोनला। जि जोम माल माथा गासिबो खामलांजोब्बाय मा जाबावनो। आयै बेखौनो जों सानैजों शपिंआव थांनो नागिरदों मा नोंबो थांफानो? जेन'बा इम्परटेन्टखौ लाना फैनोसै आरो दख'नाबोथ' नांगोन ना जि जोमाबोथ' एसे नांफिनगोन बेफोरखौबो लायनोसै। औ आयै थांनोबा ओंखारदो दे हाथायाव जमा थांना फैनोसै ना। आं थांथ'ला खोमाहाय आइ न'खौ आरो बिदि गालांजाबाय थालाना बेबा मा जायो मा मायो। नै मानसि गैयियावनो बिदि जाबाय जाथाय आरो ओहो आं थांला नोंसोरनो थांना फैदो थांनाय। बांद्रायबो खरसाखौ खालामनांला ओरैनो फारसेनिफ्रायनो नै जेबोआनो गैला बिराद बुरजा खरसा थांफिनजोबसिगोन ना आइ। एसे नायै नायै नांथारगौफोरखौल' लाना फैबानो जाबाय दे। जागोन दे आयै नों सिन्था खालामनाङा बेफोरखौ आरो दाय बे नांथारगौखौसो लाबोखागोन जोंबो। दे आइ आं एकदम गोसोआनो मोजां मोनथारासैहाय एसेबो मा खालामबावनो। आइलाय बांद्राय टेनसन लानाङा होनदों आङो जों दंना एलाय नों जामादै सानबो दङ। औ आयै जि जाबाय बांद्राय सानबाय थानो नांला आरोलाय माबा नों दसे रेस्ट लायदो थां दसे उन्दुना थाथ'बानो जाबाय दे। उन्दुबाबो सिमां मानि मोजां नुलाहाय जावैसो। दे आं दसे माबा रेस्ट लाहैथ'नोसैहाय। जागोन दे आयै ओमफ्राय नोंनोबो दख'ना एसे गांनै गांथामसो लाबोखानोसै। दे नोंसोर मा खालामो मायो खालामथ'दो आं एकदम सिरिसो थानो लुगैबायहाय रायलायबाबो गोसोआनो मोजां मोनासै जावैसो। जेबो नङा दे आयै। बेफोरबायदि थाग्रा न'खौनो सावना होजाबालाय मा जाबावनोसै एसेबां गाज्रि हालोदालाय बेसेबां दुखुनांथाव। औ आयै जोंखौ दुखु खालामहोदों ना। ओमफ्राय थुनथुलि मा नों माने जेन'बा माबाफोर गोसोआव फैदों नामा जे सोरबाफोर बेबायदि नोंनि सुथुर जाथावथाव? लिसानसो बिदि सुथुर जाथावथाव दे एसेबां सानबाय सानबाबो मोनाखै र'। थेवबो एसे माइन्ड बाहायलाय माबाफोरथ' गोसोआव फैबाय बायो खोमा मालाबाफोर फुराना जाथायबाबो। फुराना जाथायानोथ' मा सोरजों आंहा मा जायामोनलै। आंथ' बिदि रावजोंबो नांलाय खमलायाखैबो ना बे जोंहा केसखौ लानानैल'सो माबा जाबाय थायो हजोंहाय मानसि हमनाय मानसि लाबोनाय बास बेल'सो आंना आरोथ' बिदि न'आव पार्सनेल दुसमनबो गैया रावजोंबो बा रावजोंबो जेबो बिदि गैद्रायामोन गैनायालाय। थागोन थुनथुलि सोरबा रावबो दुसमन गैयाबा बिदि खालामा ना। बेबो मोनसे र'। ओरैनोबाथ' जोंनावबो थांजायोमोन ना नाथाय नोंनो बुंबायखि माने गासिबो थिग जालांगोन जेन थेनबाबो माबा मोनसे जागोन ना बुंनायखायसो। आरे सान थुनथुलिखौ नों खामजोर सानदों नामा थांबालाय हायोब्रा मानो थांनो हाया जानो नाथाय आं मिथिगौ ना नोंसिनाव माबोरै थांनो गोसो देनां हाबा जाबासो डाइरेक्ट थांसैब्रा बिहामजो महरै। आच्छा देनांहाय माने डाइरेक्ट आरो ना। औ माथो होनबालाय देनांहाय आराम थांगोन आरो गाजा गोमजायै एकदम फुल्लि नोंनि हिन्जाव गोदान जानानै र'। एखेबारे अफिसियेल नामा होमबा? औ नङाबालाय माथो होनबालाय। नै दाबो जाहांफिनबायना एसे साबसिननिफ्राय हामसिन बानायलांबाय थानोसैब्रा आरोबाव जों जेनगोन थ'रि ना ने? मानो जेननो जेनखाया आंनि थुनथुलियाबो जेना आरो आंबो लोगोआव दंखायोना। होनबालाय माथो नों बेफोरबायदि आंजों थाफाबाना आंहाथ' जेनिबो टेनसनानो गैयाना। नंगौ। औ आंहालाय सिमांसो दंमोन सान मा बुंबावनो। हाब मा सिमांलै थुनथुलि? सिमाङा जादों ओरैबायदिना सान जे आंहा ना नों जोंनाव फैब्लाना आंलाय सानदोंमोन एन्जर जावै जावै ना खुसिया जावै जावै एकदम ना सारै सारै जानांगौ दंमोनलै नोंखौ बिदिसो सानदोंमोन सान बेफोरबायदि सानदोंमोन र' आङो। थोद आं जायालै बेफोरखौ एन्जर माबा माबि बेफोरखौ बायोलां।
मोजां नों खुसिसो जानो नांगौ जे नोंना हिन्जावा बेफोरबायदि जावै जावै नोंनि गार्लफ्रेन्डआ बेफोरबायदि जावै जावै नोंनो जाहोनोसो सानदों नोंहा आरो जाम्बासो थोद आं मोजां मोनथारा बेफोरखौ नोंबो जावैनाङालै एन्जर बेफोरखौनो जावो नामा आरे छान मा नोंबो आरो हो आं जावग्रा गोदोनिफ्रायनो जावग्रा एन्जर जावग्रा माबा खांख्राइ जावैग्रा बिदिनो माइबा माइबि जावैला जावैलि एकदम ना सारैला सारैलि हमला हमलि जाग्रा मानसिलै आरो जानो हागौ दिनफ्रासो सोलायलांगोनलै नाथाय नैबे थुनथुलिना बेफोर हुदाखौ गारनो हायालै बेफोरलाय आंजोंनो थाफाखागोन होमबाबो थुनथुलि दा थांनांलालै बेफोरबायदि आयसो टाउननि मानसिखायनो बिदिलै नोङो थोद जाम्बा दाख्लैबो आं एसे मोजां गुमा हमै हमै लाबोबाय गुमा गोथावखौ जाग्रांबाया नोङो जाम्बाना जाम्बा थोद हामालै थुनथुलि बेफोरबायदि जिउ गोनां बुस्थुखौ बारा बुथारलाबाय थानो हमलाबाय थानो ना नै बे हामाखौ आं मिन्थिया गोदोनो बेफोर हामाखौ आं नागारखाबाय ब्रेकआप खालामखाबाय बेखायनो दा आंहा बेफोरजों खुनु लोब्बा गैलालै सान मिन्थिबाय नोंबो जे आरो माबायदि मानसियानो दे होमबालाय शपिंआव एसे थांनांगौ नालाय थांसै आरोथ' नांगौफोरखौ लाबोनोसै नायै नायैनो ना दे सान होमबालाय ओंखारनोसै ना औ दे थाथ' होमबा दे आं बैयाव एसे मोखां सुनोलै जागोन दे आरे बेफोरलाय मा जालायखो आरो थुनथुलि बेफोरना जास्ट एसे मस्ति आरो मा ओमफ्रायथ' ना सान दायो जोंहा एसे माबा मम' जाबोगोन दे आइमोननोबो लाबोनोसै टेनसन दंबालाय मा जादोंब्रा ने औ जागोन दे नों जेखौ बुंगोन बेखौनो जागोन मेडाम नोंबो मेडाम होनबाय बोरैबा खोनाखायोलै आंखौ गुबुनफ्राबा मालाय होनो येस मेडाम होनसैब्रा आंबो आरो सान नोंबो नोंबो ना आरो खावलायावबो मा बिराद मा दुस्थु फुनोब्रा मारलै क्रिमफोरा एकदम मोदानला जोबखाबायलै सान नोंनि खावलायफ्राबो जेबो फुना आं खावलायाव मोनथिबायना जास्ट ओरैनो खेबसे थाव फुनबाय जाबाय दे आरो मोजां दे होमबाबोथ' ना दाबो बिराद फसायबावगोन नोंखौ सोरबा सोरबा हो सिख्लाफ्राबो इस दस्रा सिख्लाखौलाय मानोब्रा आंलाय नोंनो दंखायो जेराव नंगौ नामा औ नङाबालाय माथो दे आं मोखां सुनोसै दे थाथ' दे बे साननैसोनि बिथोरावनो हमथारनांगोन आं बे मानसिखौ जेरैखि जायाबाबो ओमफ्राय सोरथो जाथावथाव बेलाय गोसोआवनो फैथारासैना आंहा सोरजोंबा दुश्मनी सोरजोंबा माबाफोर रागा जोंलायनाय सुथुर सोर जाथावथाव मा होनखो आयै आरो माब्ला बेफोरबायदि जाखो बेनोथ'हाय आबा हथात जोंबो खोनानायसो ओमफ्राय थांबाय नायबाय दा नुबायबो नै गासिबो सावना होजोबमारदों आबा मा थुनथुलि बाजैनि न'खौ सावना होजोबबाय सोरमोन बेलाय पापियालाय गावखौबो उल्था लाटखायना होनांगौलै आयै बेबायदिखौ दा आरो मिन्थिखाया नामालै जोंहा बाजैया पुलिसाव दं होननानै आरो बिनि न'खौसो दांबावबाय औहाय आबा दा जामाइजोआबो बेसेबांबा दुखुआव दङ बिस्रा न'खराव आरो मा बुंबावनो दुखुनांथावथार आइ गैलालै हलेबा बे जाय सावदोंआ एबार बाजिजों गबावगोन दा बे फुरा खारस्लाबलायनो हायो होसोजाखासिगोनलै बे आयै नायल' नोङो बुंखादोंआनो बिहामजो आबा गनाय नङा बियो बेसेथो थाखुमानोसै हामालायनि न'खौनो बिदि धंस' खालामना होबाय बायो होमबा महा फापसिहाय आबा बियो गावसिनि न'आवबो थांना अर लागायहैनांगौलै बेफोरबायदिखौ बेनोथ' माबा मेगन साखो दा बिहामजो मोनाथ' बार्थडेसो जाहैदोंमोननो बेहायनो बिदि खालामब्रबना होलांबाय अयनायखा नङा होमबा नंगौथ' र' आयै नाथाय बाजैजोंसो मानोबा सुथुर दंमोनदां जेन'बा बाजैयाथ' हिसाब गैयि सोर क्रिमिनेलखौ हमलाबायोना सोरबाफोर बिनिनो सुथुर नङाथ' आयौ गथ' आबा बेखौथ' सानदोङाखैनो आङो जानोबो हागौहाय बिसासबो गैलायलाङा मालाय बाजैमोना बेयावनोबा बेसेबांबा हेपि थायोमोन आइमोना हनै बिसिनि न'खौनो थेट जायासैलै खोनानानै मार दुखु मोनबायलां आयै ओमफ्रायथ' बाथ' जोंनावनो लिंहरजागौमोन ना बेहाय माने गावसोर फैयोबा दाथ' हजोंहाय माबा खामजोब्बायबा बिनि सायाव जोंनिनो फेमिलि मेम्बार जानो थांगासिनोखा जाबायानो ना आयै बुंदोंमोनहाय आबा मालाय फैथ'आनो देनांहाय डाइरेक्टसो फैगोन जाहैदों बिहामजो जाब्ला बुवा बाजै बुवा ओरैबायदि आरोना बाजैयाबो जेनखाया जेरावबो औ आबा मानो जेननोसो बुंगासिनोखा दा बेहायनो एसे जाब बानायथ'बाय लासै लासैनो मोजांनिफ्राय मोजां बानायलांथोंसै गावबो आरो न' लुनो बुंखादोंमोन माथो गथ'आ अके आयै थिग दं दे बेखायनोथ' बेफोरबायदिनि थाखायनोथ' आदायाबो बाजैखौ बिराद फसायसैलै आयै हिट बाजैखौनो मोनबायना आबा नोंबो आरो दा दंहैयो बेहायनो नोंदियाबो दे गावनि हिनजावनि न'खराव प्रब्लेम जादों बे थाङाबा सोर थांनो आयै बिजामादैया थाङाबा दा नोम्फाजों आंजों थांना फैबाय दसे नुजानानै फैबाय आरो माखासे नांगौफोरखौबो लांबाय दा आरो आबायानो नायजोबथोंसै माखासेफोरखौ जागोन दे आयै बेफोरबायदिनो हेफाजाब होलायनांगौलै माथो आंबो थांगोन थांनाया आयै नाथाय आदा दंहैखायोना आं गाबोन थांसिगोन दे माबाफोर एसे एनै मदद हैनोसै आंबो दे आबा जेबो नङा जोंनो थांना फैखाबायना नों गाबोन थाङो ना माला थांबानो जाबाय दसे दे आयै ओमफ्राय नै नोंबो एसे गोबावनिफ्राय फैबाय दसे जिराय आबा आरो आं नोंनि थाखाय जानायनि बेबस्था खालामहैनि र'
आयै बेदर जाना जानो जाबायानो थाखायो जानायफोरखौलाय मा माबा जौ दंबासो एसे लाबोब्रा आयै मेहेराबा बेफोरबायदि जेबो गैयाहाय आरो नोंबो एसे लोंनायफोरखौ बारा बिदि लोंबाय थानो नाङाना खम खालाम माबा सना आयै खोनासङै बाखाबाय न'आवनो आइनिफ्राय दा आरो नोंबो बिदिसो होनबावबाय होनाबा माथो बांद्राय बिदि जानाहाय याबा थिग था मिथिबायना थिग था मानसिया गोसोआबो थिग था मानसियाबो थिग था नोंसिना बिदिनोसैलै थांदोलै आयै मा बानायहैदो लाबोबानो जाबाय दे औ आबा दसे थाथ' ओमफ्राय साहाखौनो लोंलांदो दे जागोन दे लेक्सारसो होनानै गालांबायलै आइयाबो माथो नाथाय मा खालामबावनोब्रा गोबावनिफ्राय फैबाय न'आवबो ओमफ्राय दा एसे जुदा मोनलायथारोब्रा आगोलावसो बारा जेबो मोनथारामोन आङो आयं इमि आयंलै न'आव दंना गैयाब्रा बेलाय दा हाबलांनांसिगोनलै आयं इमिनावबो माबाफोर जौफोर थानो हागौ बेनावबो गोदो आयं इमिखौसो होदोंमोनलै आङो नाथाय दा आंनि लाइफआवबो एकदम सेम कन्डिसनसो जालायलांबाय ओमफ्राय आंनि रुमाव खेबसे हाबना नायनोलै आङो नाथाय गोसोखौनो बोरैबा मोनलायलाङो थांबाबो नायबालाय गोसोफोरखौ गाज्रि मोनोलै नाथाय जेबो नंला दे दाबो गोसोखौ हमथानानै माबा मोनसे खालामसिगोनलाय दासो मोनदोंना एसे खाथिनिफ्राय बिनि दुखुखौ फिल खालामनि आं र' पुलिसनि मानसिलायनो माथो हमनो हायासैलाय आंखौलाय मोजां बुंनायावनो बेखायनो मानिखानांगौब्रा दाथ' नोंहानो लसआव लस ना बिनानाव माथो न'फ्रानो लांदां लुंदांसो जानानै दङ औलै आदा हनै सोरबा पाप्पि मानसिया सावलांजोब्बाय जोंनि न'खौ बिनानाव मोजां जायासैलै एकदम मोजां जायासै बेफोरबायदि सोर खालामथावथाव दे मानसियालाय आदा नाथाय बे गवा बेफोरबायदि खालामनाया आंबो खोनानानै जोबोद दुखु मोनदोंलै बिनानाव माने आं खोनानो आइया खिन्थाफैबाय आंथ' मोनथियानोमोन नालाय ओमफ्राय दा बिराद दुखु मोननानै दा दसे खबर लाथावथाव फैबाय आरो आं ओरै दखानथिंजाय थांदोंमोन आङो बेनोथ' आदा मारै बिदि जाखो दा आरो बिदि खालामनाङामोन ना नाथाय बिनानाव नोंबो हमना दिहुनलै बे मानसिखौ एखेबारे साजा होगोन नोंथ' आइनिबो मानसिखा नालाय दा नोंखौ बेफोरबायदि होनना मोनथिखानानैबो जे नोंसिनि न'खौनो माने हामला खालामबावबायबा सोर दुस्थ'लै बेलाय नाथाय सानबेसे बासिनो बेलाय सानबेसे बहा बारग'नो बियो जोंनि पुलिस टिमाबो नागिरबाय दंगासिनोखा मानसिखौ जेरावखि मोना गला बियो दे होमबा बिनानाव मोजाङै नागिरदो आरो नागिरना मोनबाथाय लागावखा खेबसेनो मानसिखौ जागोन दे आदा आरो बेखौ ओरैबायदि लांगोन आं बोबथिं बोबथानो लां बिनानाव लां बेफोरबायदिनो खालामनांगौ बिदि गाज्रि मानसिखौ आरे आदा नोंहासो मानो गोलोमफ्रुखो ओमफ्रायो माबालै एकदमबारे बोरैबा मोनदों आंखौ एकदम लोमजाहां माहां बिदि जागासिनो आङो दा बेखायनो होमबाबो दसे खबर लानो होनना फैबाय आरो बिनानाव दे होमबा आदा मोजाङै मुलि जाबानो जाबाय दे थाथ'लायदो होमबा बिनानाव आं थांसै मालाबा बिदिनो मोजां गाज्रि खबर लालायनोसैलाय आरो जागोन दे आदा हाब बिहालाय मालानिफ्राय जोंनि खबर लाखिग्रा जाखोसै जेन'बा बिदिथ' ओरैनोबाबो फैखायानोमोन दिनैबा मानो फैखो बेबा बयबो फैनायखायसो फैदोंदां बाराबा गामिनि मानसिफ्राबो नायफैबायथ' ओरैनोबाथ' बेबो फाल्थुलै आदाया बिनि लोगोफ्राबो हमजाखादों अबसे हेलौ नार्जारि मोनसे खामानि मावलाय बे दाख्लै जाथाय जानाय दिनखालि सोरनि फना जोंनि बे न' खाथियावनो एक्टिभ जानानै दंमोन बेखौ एसे खबर लालाय आरो माखासे नाम्बार हरबावनि र' आङो जायखौ एसे सन्देह मोनथाव आङो बिसोरनि फनखौबो लागावना हो नायनाय अके मेडाम जागोन दे नायनि र' सोरनि फना बेहाय एक्टिभ जाथावथाव मानोना जाथाय जानाय दिनखालिथ' बिदि माबा बांद्रायथ' बिथिंजाय गैयाना बेबायदि मबाइल इउज खालामग्राबो जों गामियाव बुहुत खम आरो जायनि फना बेहाय एक्टिभ दंमोन बिसोरखौ गासिबो उथायजोबनांगौ मानसिखौ जागोन दे मेडाम र' 2 घन्टासो लागोनदां मेडाम जायखिया आं पता लागायनि दे जागोन आंनो खिन्थाहरफिन आदा न'आव सोरबा दंना आदा मानसियालाय न'आव बोरै गैया जानो थानांगोन नै माथो आदाया ओंखारबोबायानो माबा सिस्टार नों बेयाव आया जोंनावलाय मानो फैखो बेलाय नाथाय मानोबामोन हो सिस्टार आरे आदा नोंजे दहाय बुंदोंमोन नालाय नों लोमजादों बेखौनो माबोरै गोसा जादों ना मादों एसे फैदोंमोनलां लोमजानायाथ' माने इदिनो सिस्टार बारा एसे थिग मोनाखै दाबो खर' सानाय दङ बिरादनो आच्छा बिदिनो आरोलै सिस्टार देहाफ्रानो सम सब थिग जागोन आदा सब थिग जालांगोन गासिबो थिगानो जागोन दे मुलि जादों एसे दहाय होनबालाय आदा थांसै सम जाबाय आदा ओइ सिस्टार मा जानला मोनलालै नों बेफोरबायदि बेबहार खालामदों जोंनाव फैना आंखौ सिस्टार मा जाखोलै हामजोबसिगोन दे आदा मोजां जायगायावनो लांनि आं थुदो
मा खेलालै गथ'आ ओइ मा जाखोलै सिस्टार बेसेबांथो बासिबावगोनलै आदा हो पुलिस आदा पुलिस आंलाय मानिथो मानसि हो नों जोंनि न'खौ बेफोरबायदि खालामदोंना मा नाथाय बेफोरखौलाय मा बुंलाबायखो नोंलाय बिनानाव मा बुंलाबायनो ना मानो आदा हो आवथिजों दोखो बुजाबानो खेवगोनलै बे बिनि खुगाखौ मा बुंलाबायखो नोंसोरो बेबायदिथ' आं जेबो खालामाखै बेफोरो मा सिस्टार बै जों नोंखौ खिन्थानो थुग्रो थानायाव आरे आं जेबो खालामाखैलै आंखौ मानो हमफैखो नोंसोरो लांदो बिखौ माखासे कुइसनखौ हजों थानायाव सोंगोन बिनाव नाथाय नोंसोर मा प्रुफखौ लानानै आंखौ बेबायदि हमफैखो प्रुफ नांगौ आदा प्रुफ नांगौ अब्ला बेफोरो मा आदा हो बे जाबाय नोंनि फननि लिस्ट नोंनि फन डिटेल्स मिथिबाय आरो नोंनि फन लकेशन जाय जायगायाव जाथाय जादोंमोन बै दिनावबो नों जोंनि न' खाथियावनो दङमोन मा ओरैनोथ' नों जेनाव थांलाबाया बै मोनानि समाव मा खालामथामोन नों जोंनि न' खाथियाव हो नाय फुरा नोंनि फननि डिटेल्स दंजोबो लास्ट लकेशनाबो बेनोमोन नोङो हो ओमफ्रायथ' नोङो फनखौनो अफ खालामनानै लाबाय मानो आंनि फनाथ' गाज्रि जानासो दंलै सिस्टार गाज्रि जानोना फनखौनो अफ खालामखाबाय हो समा जेरैबायदि स्पिडै थांगासिनो ना मा बुंबावनो आरो मोनथिला दे आरो बोरै थांदोंसै नाथाय न'आवबो प्रब्लेम जाबायलै आइयाबो हारसिं जाबाय आंबो नागारनानै थांथावजाया दा थुनथुलि सनाखौसो लाबोनांसिगोनलै आङो मोनथिगौ नोंनि लाइफआव सोरबा दं होननानै बाट नांजे आं जेबो मोना आंनि थाखाय मा थुनथुलिया खालि लाखिनिल'सो आं नोंखौ मोजां मोनोमोन आरो नों बायदि सिख्ला आं जोनोमावबो नुफेराखै ओरैबायदि समायना ओरैबायदि किउट ओरैबायदि मोजां नोंनि रागा जोंनाय मानि लाभ इउ खालि सना बेसेबां मोजां मोनो आंसो मिथिसिगौ एबारथ' आं गोसोनि खोथाखौबो डाइरेक्टसो बुंनो सानबाय माने जोंहानावबो लाबोनो आरोना फार्स्टआव आलासि जानो लाबोजागोन ओमफ्राय डाइरेक्ट हाबा खालामना लाबोनोसैलै नङाबा बै साला राबनासो लानानै थांगोन ना राबन सासे दङ जायखौ आं लांहोआथ' आंनि थुनथुलिखौ थुनथुलिया खालि आंनिल' आंजों समायखायोब्रा नोंजों समायालै भाइ आरो नोंनि थाखाय आंनि अननाया बांनायनिफ्राय बांलांगासिनो थुनथुलि दा गोसोनि खोथाखौ नोंबो मिथिबा मा थिग बै जाम्बाखौ नों गारनानै फैखागोन बे आंजोंनो आंथ' नोंखौ नाथ' बावनो हागोन नाथ' बावगोन ना आं बावखायानो नोंखौ माने आइ लाभ इउ माने लाभ इउ नोंखौ जेब्लायबो लाभ इउ खालि नुजेननाय टाइमनिफ्रायनो आरोना नों आंखौ ओरैबायदि फाग्ला खालामलांबायलै दाथ' अननायाबो बांनायनिफ्राय बांलांगासिनोसो खम जानोनो रोंला नोंनिफ्राय गोजान जानाया आंनि थाखाय जोबोद मुस्किलसै मोनथिया नों मा सानो नाथाय आं नोंखौ मोजां मोनोलै बिराद माने थैथां आरोना आंनि गोसोआ नों थाखाय फाग्ला जालांबायबा आरो जेरैखि जाया नोंखौ मोननो हास्थायो आङो हेलौ सनामोन दिनैनि भिडिअ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो लोगो मोनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों अब्ला नेना थाथ'लायदो आं थांथ'दिनोसैलाय आरोथ' बयनिसिमबो लाभ इउ गुड नाइट ओमफ्राय फैफिनसिगोनलाय आरोना नेक्स्ट एपिसडजों भिडिअखौ नायना माबोरै मोनखो सनामोन खोन्थाहरलायबानो जाबाय लोगोसे आरो लाइकखौ होनो बायाबा होबानो जाबाय दै